दिनै जोंनि मुसलपुर हालामाव जि ISPL नि जि लिग सोलिगासिनो दङ बे लिग सोलिफुबाय थानाय समावनो मुसलपुरनिफ्राय बाथौपुरि जि जोंनि वेलकाम गेट more than 100 माने पस्टारखौ दिनैनि मोनायाव माने सान्थि लुगैयि माखासे असान्थि लुगैग्रा अर्थात माखासे दुथां बा सोरनिबा दैदेननायाव माखासे हान्जाया दिनै जोंनि पस्टारफोरखौ सावदों आरो बिसि जोबनानै दिनै धंस सार'फाले निस्थ नाबुद खालामदों। बेनिखायनो आं बिथांमोनखौ धिक्कार होदों। आं माने लाजिनाय मोनदों जे बेफोरबायदि माने एसेबां मोजां मोनसे परिबेस जि जोङो सान्थिनि मोनसे माने मोनसे बारहावा सोलिफुबाय थानाय समाव माखासे माने असान्थि लुगैग्रा मानसिफ्रा दिनैबो मुसलपुराव दङ, बे फोरमान जादों। आरो आं बिथांमोनखौ हुखियानि होखायो जे बेफोरबायदि हाबाफारिखौ थाबैनो बिथांमोना गारनांगौ आरो जायफ्रा बेबायदि सिन्था सरसा लानानै दाबो मुसलपुराव दङ आं खावलायगोन बिथांमोना थाबैनो जाहाथे मेघालय नङाबा बेंगलराव जाहाथे खयलाफोर जावनो थाङो, बेखौ आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायखाबाय। आरो बेजोंनो लोगोसे आङो पुलिस प्रसासनखौ अलरेडि जोबोद गोरायैनो बुंदों जे 24 घन्टानि गेजेराव बिथांमोन कालप्रिटफोरखौ हमनांगौ, नङाबा खिन्थु जों गाबोन जोङो बे कालप्रिटफोरखौ हमनायनि जों लाहार फाहारखौ जोंनो खालामगोन होननानै अलरेडि जोङो SP आरो DC नो जोङो माने एजाहार जों लिरनानै अलरेडि होखांखाबाय आरोखि। सार नोंथांनि सन्देहआव सोर सुबुंफोरखौ जाथाव बायदि नोंथाङा सानो? आं दहायनो बुंखांबाय जायफ्रा असान्थि लुगैग्रा, गोदोनि समाव जायफ्रा मानसि बुथारनानै मोजां मोनदोंमोन दिनै मानसि बुथारनो हायाखै, आखाइया हयथ' दाबो मानबाय थादों, बेनिखायनो दिनैनि दिनाव बिथांमोनहा पस्टारखौनो खालि UPPL नि जे जोंनि UG ब्रह्म सार, प्रमद बर' सार आरो गबिन्द सार आरो आं जों साब्रैनि पस्टारखौ कमप्लिट बर्मानिफ्राय मुसलपुरसिम थानाय पस्टारखौबो धंस खालामदों आरो मुसलपुरनिफ्राय बाथौपुरिसिम फैनाय जिखिनि पस्टार दंमोन बेखौ गासैखौबो सावजोबदों। बेखायनो बेवहाय मोनसे खोथाया रोखा जाखायो जे पस्टार सावग्रा आरो बिसिग्राया सोरबा जौ लोंग्रा मानसि नङा, खारन बेवहाय गासैबो BJP नि जि लिडारफोर दंमोन, बे माने जोंनि गाहाय चिफ मिनिस्टार सार बिथांनि फट'खौ दाङाखै, बिदिनो BJP नि EM फोरनि फट'खौ दाङाखै, खालि UPPL नि जेसेबां माने पस्टार दङ बेखौ बिथांमोना डिस्ट्रय खालामदों। बेजोंहाय मोनसे खोथाया रोखा जायो जे बियो जोंनि UPPL नि बिर'धि खालामग्रा राजनितिक हान्जानिनो मोनसे हाबाफारि, बे खोथाया बेयाव रोखा जाखायो आरोखि। बेफोरबायदि हाबाखौ बिथांमोना बा जायफोर सुबुंफ्रा बे पस्टारफोरखौ सावना गालांबाय, बिनि गेजेरजों रायजोफोरनि गेजेराव माबाफोर गोबां गोनो गोथो बा सोमजिनाया फैदों? इन्टेनसना बेवहाय आं बुंनो हायो बिथांमोना सान्थि लुगैयि मानसि आरो बिथांमोना लुगैदों जे बे खेलाया मुसलपुराव दाजाथों। बिथांमोना जोंनि जि कार्बि आंलं आरो फैगौ त्रिपुरानि गेजेराव जि जानो गोनां खेला बेफोरखौ बिथांमोना केन्सेल खालामनायनि मोनसे रायजोफ्रा जाहाथे गिथों होननानै मोनसे माने परिबेस खालामनो नागिरदों आरो प्लेयारफ्रा जाहाथे गिनानै मुसलपुरनिफ्राय जाहाथे बेलेगाव थांथों बेबायदि मोनसे परिबेस खालामनो सिन्था खालामदों। दा बिथांमोनखौ जोङो बेखायनो बुंदों खुनु माने रायजोफ्रा बेबायदि हाबाफारिखौ रावबो मोजां मोनलिया। पस्टार सावनाय, सोरखौबा दानसिनाय, बेफोरबायदि हाबाफारिखौ रायजोफ्रा मोजां मोना। दिनै रायजोफ्रा मुगैदों बिथांमोनखौ आरो बिथांमोनखौ बेखायनो बुंखायो आं, जायफ्रा मावदों जों मिथिगौ, गाबोन समफोरनि गेजेरावनो मेघालयआव खयला जावनो थांखाथों। आं दिनै नोंथांमोननि मिडियाआवनो खोन्थाखाबाय, पुलिसा मोनथियाबाबो जों मिथिगौ सोर मावदों, बे खोथाखौ आं नोंथांमोननि मिडियाआव खोन्थाखाबाय।